खुलुमनाय गिबियाव खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय आरो जोंजों हांख्राय हरजानानै नुजाफैनाय जोंनिनो मा होनदों बर'नि माखासे निउस पर्टेल आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेनेबा निउस पर्टेलफोरजों लोगोसे मोननै मा मा दङ, बर' खौरां आरो निउस 24, इउनाइटेड निउस आरो मा होनदों आमाय, मा होनदों माइनाव आरो गुबुन गुबुन बर'नि निउस पर्टेलफोर। दा जों दिनै बाव मा होनो खौरां जुथुमनायनि जि माखासे थांखिफोर दं, जों बेखौ गिबियाव बुंग्रोनानै लानो नागिरदों। आरो बिनि सिगां आं मा होनदों दुलाराय मा होनदों बनसु, मा होनो जायखौ जों होननानै बुङो मा होनो बर' माहारियारि फरायसा आफाद मिरुनि जानानै गासै बर' रायजो राजाफोरखौ गिबियावनो बड'लेण्ड जांख्रिथायनि बरायनानै लाग्रोहरनाय जाबाय। दा जों दिनैनि बे मा होनो प्रेस मिटआव जों माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै जों प्रेस मिट होनाय जिरायदों। बे फार्स्ट आयदायाव जाहैबाय जों जि मा होननानै बुङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ बे जुलाइ मासनि गासैबो बिटिसिनि सिङाव थानाय मोनब्रै आरो मोनबा जिल्लानि सिङाव जोङो मा होनो बड'लेण्ड जि मोनसे सोमावसारनाय धर्ना लागोन। आरो नैथि आयदाया जादों फैगौ आगष्ट दानाव बड'लेण्ड सोमावसारनाय दाबिखौ लानानै दिल्लीयाव जों धर्ना बा सोमावसारहैनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो थामथि आयदायाव जाहैबाय थांनाय 5 जुलाइ खालाराव बाथौ गौथुम महासभा आरो सत्यारन्जन बरा बिथां, सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरि, बिथांमोना प्रेस मिटआव माखासे बर' माहारिनि बाथौ धोरोम आरो बर'निनो माखासे ख्रिस्टियान धोरोम लानाय बर' सुबुंफोरनि गेजेराव माखासे असंबिधानिक सोदोबफोर बुंनानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे मोनसे प्रब्लेमस क्रियेट खालामनो नागिरदों। दा बिनि सायाव जों बे मोनथाम आयदानि सायाव जों दिनैहाय मा होनो सेन्ट्रेल बनसु आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों गुवारै बुंगोन। फार्स्ट आयदायाव जों मा होनो बिटिसिनि गासै मोनबा जिल्लायावहाय सोलिफु जुलाइ दाननि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय डिसि अफिसाव धर्ना होनायजों लोगोसे मा होननानै बुङो मेम'रेन्डाम, बड'लेण्ड दाबिनायनि मेम'रेन्डाम होनो थाखाय जों आखायाव लादों। बिनिखायनो मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय बड'लेण्ड सोमावसारनाय बा बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा जोंनिनो बर'नि साननो हनो गोरों आइ आफा, बिदा फंबाय आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि बै दिनखालि जे डिस्ट्रिक्ट वाइस जि जोंनि धर्ना, बाहाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि माने दान्दिसे बड'लेण्ड दाबिनानै धर्ना होनायखौ जाहाथे जाफुंसार होफैयो, बेखौनो सेन्ट्रेल बनसु आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नैथियाव दिल्लीनि जि जानो गोनां जोंनि बड'लेण्ड दाबिनि जि सोमावसारनाय, बे हाबाफारिखौ जों फैगौ मासनि आगष्ट दाननि जायखिजाया अक्ट'खालि जों लागोन। दा बेहाय बेसो जोंना, जों बनसुनिफ्राय जों बेखौसो खावलायहरनो नागिरदों बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफोरनिसिम, जाहाथे ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाफुंहोनो थाखाय दिल्लीयाव जि जों मोनसे सोमावसारनायनि हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव जों बनसुआ दिनै बा बड'लेण्ड नेसनेल स्टुडेन्ट इउनियन, बर' नेसनेल स्टुडेन्ट union बा मा होनो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै। जों दिल्लीयाव थांनानै सोमावसारहैनानै माखासे जोंनि जि जाफुंजायै बा मोनफुङै बड'लेण्डखौ मोनफुंनो आरो सेन्ट्रेल जि गभर्नमेन्ट, एनडिए जि गभर्नमेन्ट, बिसिनि जि जोंनि मोनथायखौ जों माने खोनासंहोनो थाखाय जों सानसेनि बा हाबाफारि लानानै होस्रिखावहैनो नागिरदों। बेहाय साफ्रामबो बर'नि रायजो राजा, बिदा फंबाय, साननो हनो गोरों, लेखा गोरों फरायसुला फरायसुलि गासैबो जाहाथे गोसो गोरबोजों जोंनि बे दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड दाबि हैनाय जे हाबाफारि लानाय, बेखौ जाहाथे हेफाजाब होलायनानै जाफुंसार होनायाव हेफाजाब होयो, बेखिनिखौ मिरु बनसु आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै खावलायहरनायजों लोगोसे मिथिहोहरनाय जायो। दा बे दिल्लीयाव थांनायनि जि मोनसे बड'लेण्ड सोमावसारनायनि जि हाबाफारि, जों बिनिखायनो लानाय जादों। सम आरो बोथोरा थांबाय थादों, जोंनाव जायै जायै 3 जोंहा सुक्ति जालांबाय, जायखौ जों गिबियाव 1993 बिएसि, 2003 जायखौ जों बिटिसि आरो 2020 जायखौ जों बिटिआर होननानै बुंदों। जोंनि जि दाबिनाय बा जोंनि जि मोननो लुबैनाय, बिएसिबो नङा, बिटिसिबो नङा आरो बिटिआरबो नङा। बर'फोरनि मोननो लुबैनाय बा दाबिनाया गोदोनिफ्रायनो बड'लेण्डसो। बेखायनो जों दिनैसिमबो जों जि मोनफुङै जि बड'लेण्ड, बै बड'लेण्डखौ मोनफुंहोनो, जायखौ जों दिनै बुंबाय थादों ब्रैथि खेबनि जि बड'लेण्ड सोमावसारनाय, बेखौ जों बनसु बर' मा होनदों माहारियारि फरायसा आफाद जानानै जों बेखौ लानानै थांगोन। जेब्लासिम जों बड'लेण्ड मोना, अब्लासिम जों बनसु बा बर' माहारियारि फरायसा आफादा माब्लाबाबो कमप्रमाइस बा माबा मोनसे फिसा सुक्तिफोरखौ लानानै जों फैनाय नङा। बेखौ जों रायजो राजाफोरनि, आइ आफा, बर' आइ आफाफोरनि सिगाङाव जों दिनै दाखियै बा समाय लानानै जों बुंनो हायो। दा बिनिखायनो जों बनसुनि जानानै बेखौसो जों बुंदों। दिनै सुक्तिया जालांबाय, जेखियानो जादोला, फिसा गिदिर बनसुआ बाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जि जोंनि मोनसे मोनथाय बड'लेण्ड, जों बेखौ मोनफुंनायाव साफ्रोमबो बर'फोरा, साफ्रोमबो जाय जेरावखि थाया मानो बर'फोरा हेफाजाब होनांगोन। बेखिनिखौ जों बनसुनि जानानै गले गले खावलायहरनाय जायो। दा दिल्लीयाव थांनायनि बे प्रग्रामा बेखिनियावनो बुंनाय जाबाय। दानिया थामथि जि आयदा बाहाय दं, थांनाय जुलाइ 5 जुलाइ खालाराव बाथौ गौथुम महासभा आरो सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरि, मा होननानै बुङो जोंना सत्य रन्जन बरा बिथांमोनहा मोनसे प्रेस मिटआव जयै जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोनसे धोरोमखौ लानानै बेले बेजे लाबोनायखौ जों नुनो मोनदों आरो बै बाथ्रा बुंनायफोरखौ लानानै गोबां बर'नि गेजेराव दान्थे बिदान्थेबो जानायखौ जों दिनै नुबोगासिनो दं ससियेल मिडियाफोराव। दा बनसुआ बेखौसो बुंगोन, बिथां सत्यरन्जन बराया एक्सुवेलि सोर? बिथाङा बिथांनि जि धोरोम, बिथाङा जि धोरोमखौ मानियो बा जि धोरोमखौ फालियो, बिथांहा बाथौ धोरोमजों मा सोमोन्दो दं, जों बेखौसो बुंगोन। मानोना सत्यरन्जन बरा बायदि सासे मानसिया बाथौ धोरोमनि जेबो 1%बो बिथाङा मिथिया। बाथौ धोरोमा जाहैबाय बर' माहारिनि सानथ्र'हायै समनिफ्राय सिबिबोनानै दिनैसिम सोलिबोनाय मोनसे जोंनि गोजाम धोरोम। आरो बेखौ सोरबाया हिन्दु धोरोमनि जों गोरोबनाय धोरोम होननानै बुङोबा। बाहाय बनसुआ बुंगोन, बाथौ धोरोमा माब्लाबाबो हिन्दु धोरोमजों गोरोबा आरो बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमनि जेबो बाहागोबो नङा। बेनिखायनो जों बिथां सत्यरन्जन बराखौ सांग्रांथिसो होयो, बिथाङा गिबियाव गावसिनि धोरोमखौ फोसाबग्रोथों। जोंनि बर'नि गेजेराव जि ख्रिस्टियान धोरोम आरो बाथौ धोरोमखौ लानानै बेले बेजे खालामनायखौ दोनथ'नानै बिथाङा गावनि हिन्दु धोरोमनि खामानियाव मावथों, खामानिखौ मावथों आरो गावसिनि हिन्दु धोरोमखौ मोजाङैनो लानानै थांथों। दा आं मोनसे खोथाखौ आं बुंदों, माने ओरैबायदि, जों जेन'बा हमनानै लादो, जोंहा मोनसे समाव बर' हारिहा मोनसे समाव ओरै गाज्रि थासारि जोंनियाव फैदोंमोन, जाय समखौ जों जेब्लाबो जारिमिना जोंखौ खिथायो आरो माब्लाबाबो जों बर' हारिया बेखौ बावनो हानाय नङा। बे जि जाथाय बा जि बे माखासे जोंनि गेजेराव जि मोनसे जादों, बे जाथाया जाहैबाय जाय समाव बर'फ्रा गासैबो बाथौ धोरोमखौनो लानानै सिबिनानै गामि ओनसोलाव ग्रोम ग्रोमै रायजो जादोंमोन। बे समाव माखासे गावसोरखौनो हिन्दुबादि, हिन्दु धोरोम होननानै, हिन्दु धोरोमनि बामोन, सोरबाया गिदिर जाथिनि मानसि होननानै लाग्राफोरा बर'फोरखौ निख्रिस्थ' गोग्लैसोनाय हाग्रानि मोदाय भुत फेथाखौ सिबिग्रा, गोथाङैनो जाग्रा बा बायदि बायदि मुङै बर'नि धोरोमखौ, जि बाथौ धोरोम, बेखौ मुगैदोंमोन। बे मुगैनायाव ओरैबायदि माखासे जाथाय जालांदों, दाबो जोंनि जि माखासे जायफोरा सिनियर बा एजेड मानसिफोर, बिथांमोना बुंनो हागोन, बानायजानाय बिथांमोना प्रेक्टिकेलि दङ। जाय जायगायाव बर'फोरा, जाय दखानाव बर'फोरा साहा लोंहैयोमोन, बै जायगायाव साहा बर'आ, बर' मानसिया साहा लोंनाय कापखौ गावनो सुनानै आरो जिरायनाय सियारखौ गावनो सुनानै होबोनांगौमोन। इसेसिम बर'फोरखौ मुगैदोंमोन। दिनै मानो सोरबा सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरि सत्यरन्जन बरा बायदिया बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमनि बाहागो होननानै बोरै बुंनो हाखो? बेखौ बर' जाथिया माब्लाबाबो मा होननानै हजम खालामनानै थानो हानाय नङा। दा जोंबो बनसुनि जानानै जों बेखौ माब्लाबाबो हजम खालामनानै थानो हानाय नङा। आरो बे जि बुंनाय राव, जि ख्रिस्टियान, बर'नि जि ख्रिस्टियान धोरोम लानाय जे बर'फोरा एसटिनि मोनथायनिफ्राय दोरोदनांगौ बा एसटिनि मोनथायखौ बोखारनांगौ होननाय मोनसे सोदोबा जाहैबाय मोनसे असंबिधानिक सोदोब। जोंनि इण्डियान संबिधानाव लिरनाय दंखायो, भारतआव थानाय गासैबो सुबुंफोरानो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनानै संसार जानो हागोन। बे जोंना मोनसे भारतनि मोनसे संबिधानावनो दंखायो। दा बै बिथां सत्यरन्जन बरा जि बुंनाय, बेयो मोनसे असंबिधानिक सोदोब। बबेबा जाथिखौ लानानै धोरोमजों, धोरोम आरो जाथिजों गेजेराव लाबोनानै नों गावस्रा होलायनो नागिरनाय, बे मोनसे षडयन्त्र होननानै जों बनसुनिफ्राय बेखौ डिनाय खालामोबा सोंखारियो। आरो मोनसे खोथाखौ आं क्लियारलि बुंगोन बनसुनि जानानै, जोङो दिनै बर' माहारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै जों गावस्रालायनो नाङा। जोंहा धोरोमखौ लानानै गोदोनिफ्रायनो गावस्राखायाखै। जोंनाव गुबुन गुबुन धोरोम थानो हागौ। जों मोनसे बर' सेन्टिमेन्टखौ लानानै जों मोनसे हारि, बेखौ लानानै जों दावगालांनांगौ। अब्लासो जों जोंनि जि मोनसे जाफुं हारि हिसाबै थांनानै थागोन। धोरोमा जोंनि गेजेराव गुबुन गुबुन हाबफैनो हागौ। दिनै जोंनि गेजेराव गोबां धोरोम दं, बाथौनिफ्राय लानानै ख्रिस्टियान, जयगुरु ना ब्रह्म आरो गुबुन गुबुन। दा बे धोरोमा धोरोम आलादा सेप्टार आरो जाथिया आलादा सेप्टार। बबेबा मोनसे बर' हारिया, बर' हारिनि सुबुङा बबेबा मोनसे धोरोमखौ लानानै सिबियोब्लानो बे बर' हारिनिफ्राय गुबुन हारि जाहैयो, बे माब्लाबाबो जानो हाया। आरो जों बेखौ बनसुनि जानानै जों माब्लाबाबो गनाया। बेनिखायनो जों बिथां बै जि माखासे असंबिधानिक जि सोदोब बाहायदों बिथां सत्यरन्जन बरा, सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरिया, दा बिनि थाखायनो जों बिथांखौ क'क्राझार। थानायाव जों बिथांनि नामाव जों केस होनाय जादों। दा जों बेखौबो जों मा होननानै बुङो, बनसुनि जानानै मोनसे रिकुवेस्ट खालामगोन, जाहाथे क'क्राझार थानानि असि बिथाङा जाहाथे थाबनो मा होननानै बुङो, एक्सन।